बिमा, ओइ बिमा, न'आव दंना गैया जाखोब्रा? बिमा, मा जाखो बुला खामसाव? लोंना फैलायबायदां हासुवाखौ गाबज्रि फैखावथारलायबाय। बेरे फुंजानि माबा मोनसे लायनो होबा माबा मोनसे खालामना फैग्रा। माथो जालायखोब्रा बिमाहा? बेरे फुंजानि माखौथो रागा जोंलायखो? एथ' मोजां हाथाइनिफ्राय दासो सफैदों आङो। नै अमा बेदर लाबोदों, एवहैदो। दाम खमाव मोननायखाय सेरसे लाना फैदां। खावसे एवनानै खावसे दोनदो। थास' बिसंजों जानांगौ एसे फोरानदबनानै दा मोनायाव। एखमबा दामानि लोंनाया थिग जाथाराखै, ओंखाम जानो हाथाराखै। एसे मोजां जानि र' अमा बेदरजों। थां एवहैदो दे। सेरसे गाहाम लाबोबाय बेदरखौनो? ओरैनो एफा फुवासे गाहामल' लाबोबानो जायो। दङदि थाखा फैसा मेरलानो, ओंखायनो सेरसे गाहाम लाबोदों बेदरखौ। खाला माबा मोनसे लायनो थिनबा माबा मोनसे लाबोयो। हाथाइ फिसा खालामनो थिनबाथाय माबा मोनसे खालामना लाबोयो। लोंना लायाखै बे हासुवाखौ, ओंखायनो लाबोलाबायबाय सेरसे गाहाम। खर' गरम जानानै बाहाथो मोजांखाय। उलानि आखलालाय, नोंनि आखलालाय मोजां नुखाया आं। मानसिखौनो सैथ्राहां सम। लोगोफ्रा लोंखाखै बे, लोगो मोजांफ्रा। लोगोफ्राबोथ' बेनो, गाव जेरै लोगोफ्राबो बिदिनो, गासिबो एखेसोंसो समानसो। थाखा फैसा हमथानो हायि, थाखा फैसानि जेबो माबा गैयि मानसिफ्रासो खालि ना बेदर सानफ्रामबो। सानसेबो ओंखाम गोजाखौनो जानो हाफेरा। मालाय हनै नुवाखै मानसिफोरखौ माबायदि अनसि बाहायो। अनसि मालाय हाथाइ खालामो। नोंहालाय मा मोनबानो लाब साब जानाय लोंनायावल'। लोंना लाखावसोयो हासुवाखौ, मा जागोन मा थाया खालाव खासाव जानोसै। बेदर मोनो ना मोनो नागिरलाबाय थानोसै। सैयाहां मानसिखौनो सम। थो बिमा, नोंनालाय माबायदिब्रा रावफ्रालाय? एसे मोजां बाथ्रा बुंनांगौब्रा। लोगोफोर लोगो मोनबाय नालाय रायलाय होनलाय मोजां गाज्रि खामानिनि खोथा रायलायनाय, बोरै सोलिगोन बोरै सोलिया, बोरै थागोन बोरै थाया, मा मावगोन मा मावा, बेफोरनि एसे बाथ्रा रायलायबाय। रायलाय होनलाय खापसेसो लाबाय आरो बेवहायलाय माथो जाखो नोंहालाय? बे खापसे लाना फैनायालाय बाजाराव थांलायना हाथायाव थांलायनानै एफा मेंना फैनानै खापसेसो लायाबालाय खुगा जा हाथायनिफ्राय फैनोसै होमबा। आरो खापसेसो लानानै फैयाबा बे दखाननिफ्रा मोनलाव खोमसि दरसिनि बेफोरखौलाय बोरैथो ओरैनो गारबोनो। एसे एनै जोंफोर खापसे खापनै लोंना होआबालाय बोरैथो सोलिनांगौ बिसोरलाय। बेखौनो नोंहा एफा रागा जोंनांगौ जाबाय बे खापसे लाबोनायखौनो। दे दावराव जाबाय थाना, बेदरफ्रा माबारै बिथां। ओंखाम उखैनाया जाथारला, ओरैखौबा मोनायाव जानो हायाखै। बेदरजोंसो एसे मोजां जानो सानदां। थां माबारै बिथां। लाबोगोन नोङो खापसेल', मैसो गोरमायाखि फेफा बायदि दै बायदि लोंग्रा मानसियाखि खापसेजों गोमोगोन नोङो। मोजांसो बुंहरदो बेयाव खापसेल' होननानै। उखैयाखै बे मोनायाव जाना हैया, लोंनानै जाना हैया, लोंनानै थाग्राया। सोरबो मोनाखै मोदोमना देहाफ्रा बोरैबा खालामखासाव मोनाखै बे। र' आं एवहैनो। मोरेनाखौ सैथ्राहां मानसिखौनो। दे बिमा जाबाय दे। नोंजों रायलायबाय थानायनि सम गैला दायो, नांलायबाय थानायनि। ओंखाम उखैथारबाय माबारै होदो, बेफोरखौ बाद होदो। नोंजों नांलायबाय थानानै आंहा दा बोरैबासो जालायहांसिगोन। थां माबारै बिथां, दावराव जाबाय थानांला। खैथो बेदरालाय बहाथो दङ? बाहेरायाव मनायाव गारबोदां, लाना फैदो। आं एसे रेस्ट लायनोसै। बे मोला फाग्लायाबो दासोलाय मा फन हरलायखोब्रा गोदाव सोरावलाय। बे मोरलायाबो मोरलासोलै। आं एसे जिरायनोसो नागिरदोंमोन मेंना फैनानै। खर'आसो खापसे लाबोनाया बोरैबा मोनलायलांदों। मोलायाबो मोरलासोलै। हेल' मोला भाइ, मा खबर? माथो जालायखो? मा गोसोखांलायखो मोला भाइ? आं दिनै जाथ'नाय नंलालै मोला भाइ। आं हाथाइनिफ्राय सफैनानै बावाखै। लोंनो आं माने मोनायाव ओंखाम जानो हायाखैलै मोला भाइ। ओंखाम जानो नागिरदां नै, अमा बेदरसो लाना फैदां ओंखाम जानो हायिनि। अमा बेदरजों एसे मोजां जानो सानदां। नोंबा जे एवगासिनो। लोंला, लाबोबाय लाबोनायालाय एसे खापसे लाना फैबाय बै लोगोफोरजों। औ लोगो मोनदोंमोनलै गोबावनि। दिनैसो बोरैबा हाथायाव ग्रोब लोगो मोनस'नायाबो। बेसोरखौ लोगो मोननानै एसे लाबोबाय बै बाजैमोननि दखानाव जों हाबहैबाय थाग्रायाव। औ आं दिनै जानाय नंलालै मोला भाइ दे। नोंसोर बहा थाङो बहा मा खालामहैदो। औ आं एसे रेस्ट लानि दे। बे मोलायाबो दासो बेबायदि बुंनांगौलै। दहायनो फन हरनांगौ बियो आं हाथायाव थानाय समावनो। आरो माबा मोनसे जाबावगौमोन। फाग्लासोलै बे मानसिया सम गैयिसो। बेखेदा टाइमफ्राव बिदि खबर लाबालाय सोर फाग्ला थांलाबायनोब्रा। ओरैनोबा ओंखाम उखैनाय माबा थोर